जोंनि सेरफांगुरि कुमगिरि कलबारि बे जोंनि रायजो राजाफोर आरो जनता कलेजनि फरायसाफोर लोगोसे फोरोंगिरिफोर बिसोरनि थाखाय दिनै जोबोद मोजां खौरां जे नैबे सेरफांगुरि कलबारि खुंगुरियाव सनार भेट होननाय मोनसे दाउ फार्म खुलिदोंमोन। बे दाउ फार्म खुलिनाय जाहोनाव बे जायगायाव गोबां माने गाज्रि मोनामनाय थानो हायि बायदि परिबेस मोनाफ्राव ओंखारनो हाया, मोजाङै खबसे ओंखाम मोनजाया, बाहेरायाव माने सान्दुं गोसा समाव मावै दाङै बिफां सायाव जिरायबाबो मोजां बार मोनजाया आरो लोगोसे जोंनि जनता कलेजनि छात्रफ्राबो बे क्लासाव फैब्लाबो मोनामनाय मोजाङै माने बार लानो मोना। हस्टेलाव थानाय समाव ओंखाम जाफुनाय समावनो गाज्रि मोनामफैनाय, लोगोसे रुमफ्राव लेखा फरायनाय समावबो गाज्रि मोनामनाय, बेफोरनि जाहोनाव हस्टेलनि फरायसाफ्रा माने मा होनो बेखौ धुपखाथि सावलायनानै थानो गोनां जानाय बे परिबेसनिफ्राय दिनै जोङो मोनसे माने गोदान मोनसे गोजोन मोनसे परिबेस जों दिनै मोनफिनबाय। बेनो जाबाय जोङो नैबे पल्ट्रि फार्मखौ उथायनांगौ होननानै जयैनो बे ओनसोलनि रायजो राजाफोर, गावबुराफोर आरो मोनसे कमिटि दं जोंहा, मोनसे प्रटेकसन कमिटि। बे प्रटेकसन कमिटि आरो जनता कलेजनि फरायसा उन्दैफोर दा बिसोरखौ लानानै मोनसे आन्दलनबो जाबाय, बेयाव धरनाबो जाबाय। आरो बे धरना जानायनि मोनसे फिथाइ हिसाबै क'क्राझार जिल्ला खुंगिरिया थांनाय 20 तारिखआव दतमायाव सार्कोल अफिसाव मोनसे मिटिं इमारजेन्सि भाबै लिंबाय। ओमफ्राय बे मिटिङाव एडिसि क'क्राझारनिफ्राय फैदों, सार्कोल अफिसारा गावनो दङ आरो लोगोसे पलिउसन बर्डनि मानसिफोर दङ, ओमफ्राय भेटेनारि माने डिपार्टमेन्टनि, ओमफ्राय बिडिअ आरो लोगोसे बे माबानि पल्ट्रि फार्मनि मानसिफोर, ओमफ्राय जोंनि जनता कलेजनि छात्रफोर बिसोर ज' दंमोन। आरो जों जरदार भाबै आपत्ति खालामदों, बे खुनुरोखोम थानो मोना, बे जोंनि बे कलेज खाथियाव बोरै जानांगौ, बे गामि सिंनि माने जायगायाव बोरै पल्ट्रि फार्म जानांगौ जेराव मोनामनानै थानो हाया। गथिखे इमिडियेटलि बिनि लाइसेन्सखौ केन्सेल खालामनांगौ, उथायनांगौ, बे बाथ्राखौ बे समाव दाबि खालामदों। आरो लोगोसे जेब्ला जों बे जायगाखौ नायदिंफैदों, बे नायदिंफैनायावबो गोबां मोनामनाय, गाज्रि थानो हायि बायदि मोनामनाय, बेखौ मोननानै जों बे जायगानि जायनाखि मेनेजार बेखौ जों बिराद रायदों। रायनानै बे मिसबिहेभिं होनजादोंमोन एडिसिनो, बेखौ रायदों जोङो। नों सोर नोंलाय? बे बेंगलनिफ्राय फैनानै बेयाव दाउ फार्म खालामफैनानै गेसाव गोफोन मोनामनाय, जोंनो दाउखि मोनामनाय जोङो माने माबाना होबाय, नोङो थानो हायि बायदि खालामना होबाय। आरो बेयाव जोंखौ मिसलिड खालामबावनो नागिरदों। नों सोर नोंलाय? जों दोखो दोखो रायदों। नोंहा अधिकार गैया, नों बेयाव जों बे एडिसिजों रायलायनायाव अधिकार गैया नोंहा। नोंनि लेभेला बेयाव समाया नोङो होननानै नों बे स्टेटास मानसिनाव गेट आउट, बेखौ गेट आउट खालामदों रायलायनायाव। ओमफ्राय बिनि रिएक्सन हिसाबै नै ओमफ्राय अखानायै मैया 21 तारिखखालि जोंना दतमा ब्लकनि बिडिअआ जोंनि कमप्लेन माने जनता कलेजनि कमप्लेन बेफोरखौ लानानै दा इमिडियेटलि बे दाउ फार्मनि जायनाखि ट्रेड लाइसेन्स, बे ट्रेड लाइसेन्सखौ मैया केन्सेल खालामहरबाय। दा नैबे केन्सेलेसननि लेटार नैबे बिडिअ हरनाय, बिडिअ केपासिटि दं, बे पावार दं, बेहा केन्सेल खालामनायनि। दा बिथाङा केन्सेल खालामहरबाय। दा बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा, बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि, फरायसाफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। जोङो धन्यबाद होयो बेखायनो बे बिडिअखौ बिथाङा जे कुइक जे एक्सन लाबाय, धन्यबाद होयो। आरो जोंनि अफिसारफ्रा बिदिनो जानांगौ, कुइक एक्सन लानांगौ। रायजो राजानि सुखु दुखुआनो माने जोंनि बिटिसि खुंगिरिफोरनि, अफिसारफोरनि मोनसे सुखु दुखु जानांगौ। बिसोरनि सुखु दुखुखौ माने खैदां खैफोदखौ अरायबो खोनासंनांगौ, थाबैनो नोजोर होनांगौ। दा बिदि नोजोर होनो रोङाब्ला जोंखौ सोर माने नोजोर होबावनो? खुंगिरिया जोंनि, खुंथाया जोंनि। दा जों जुदि मोजां नोजोर होनानै जों थाब थाब जुदि जोंनि समस्याखौ समाधान खालामना लायाब्ला सोर बायाव फैनानै बाहेरा मानसिया जोंखौ समाधान खालामना फैनो जोंनि समस्याखौलाय? बेखायनो बेयाव जोंना मानगोनां बिडिअआ जे मैया केन्सेल खालामहरबाय, बिराद धन्यबाद बिथांखौ हाजासे। दा बे केन्सेल खालामनायनि उनाव दा बिनि जायनाखि ट्रेड लाइसेन्स बे केन्सेल खालामबाय जेब्ला, बे जायगायाव बेहा माने गोदानै प्रडाक्सन खालामनायनि बेहा दाउ फार्मनि मोनसे माने प्रडाक्सननि माबा खालामनायनि बेहा राहा गैलिया। बेहा
राहा जोब्बाय बे लामा गोथेबाय बे खालामनो मोनला बे दा बन्द जानांसिगौ दा बेखायनो जोंबो डेम'क्रेटिक भाबै जोंबो गणतान्त्रिक भाबै जोंबो आरोबाव बेनि जिथु टाइम होनांगौ बे जेसेबां बेहा इस्टाब्लिशमेन्ट दं बेयाव बे माने आर्टिकेल दं बेहा जेयाव बेयाव जायनाखि बिनि सम्पति दं बेखौ उथायनो लानानै थांनांगौ बे उथायनो लानो थाखाय जोङो दिनै समाय होनांगौ बेखायनो जोङो सेरफांगुरि असिनोबो जों बिदिनो मोनसे स्टिक लिरना होबाय सेरफांगुरि असिनो जे जोङो 15 दिन टाइम होनाय जाबाय 15 days टाइम जों बे 15 सान बे पल्ट्रि फार्मनि ट्रेनिं मेनेजार बेनो होनाय जाबाय बे 15 साननि गेजेराव बेखौ उथायनानै लांनांसिगौ जेसेबां सम्पति दं लांजोबनांसिगौ आरो लोगोसे बेयाव जायनाखि माबा दङ बेहा बेजों प्रडाक्सन खालाम मोनला बे बाथ्राखौ जों असिनो लिरना होनाय जाबाय आरो जोङो आसा खालामो बे 15 दिननि गेजेराव बे जुदि लाङाब्ला बिनि उनाव जुदि अघटन जुदि बायदिसिना घटना जायोब्ला बेनि थाखाय जों दायनिगिरि नङा दा थेवबो जों रायजोखौ खावलायो जों जाहाथे रावबो जाहाथे बेयाव गाज्रि अघटन खालामा दिनै माने बेहा ट्रेड लाइसेन्सआ जोब्बाय गैला बेहा होननानै जों बिदि आयेनखौ आखाइ लानो नाङा आयेनखौ आखाइ लानानै जों खामानि मावनो नाङा दाउ लांलाबायनाय दाउदै लांलाबायनाय बेखौ दा खालाम बिदि खालामनाङा दस्रा जायगाफ्रावथ' जायो बिदिया एथ' असह्य जाबाय जोङो एखेबारे असह्य एखमबा जों रागा जोंखो ट्राइबेलनि आखलखौ जों देखायनांगौ बिदि सानलाय जोंहाबो माने ट्राइबेलखौ ओरैबायदि नेग्लेक्ट खालामो जाम्बा जाथि बे ट्राइबेल जाथिया गुबुन बेंगलनिफ्राय फैनायखि बेयाव दाउ फार्म खालामफैयोना गामि सिङाव आरो कलेज खाथियाव स्कुल खाथियाव बिदि खालामफैयोना एथ' अननाय ट्राइबेलखौ जाम्बा साननानै खालामफैनाय बिदि एखेबारे बेबायदि आरोखि ओंखायनो एखमबा रागा जोंबा ट्राइबेलनि आखलखौ दिन्थिनांगौ साननाय लाङो आरोखि रागा जोंफ्लाङो दा खिन्थु रायजोफ्रा रागाखौ हमथानांगोन गोसोआव लानांगोन जों जेबो खालाम मोना बेखौ बोखारनो जों सिख'बोनांगौ लांथों दा बिनि बादैबो जोंहा मावनांगौ बाथ्रा दंबायो मावनांगौ खामानि दंबायो मावनांगौ खामानियानो जाहैबाय जे दा जे माबा होदों आरोबाव बे दिनहाटानि बेंगलनि दिनहाटानो आरोबाव बेयाव माने ग्रेइन मिल राइस ग्रेइन मिल बेयाव होबावबाय बेयाव दा बिसोर दा माने खामानि मावनो माने लाहार फाहार खालामगासिनो दं मावगासिनो दं आरो बे ग्रेइन मिला ओरैबायदि माबाजों एटाच बे दक्षिण खलबारि एलपि स्कुलजों एटाच बे दक्षिण खलबारि एलपि स्कुलजों एटाच थानाय बे स्कुला बोरै गथ'फोरनो लेखा फोरोंनांगौ जाय बेथ' माने पलिउसन जागोन ना साउन्ड पलिउसन जागोन गन्डगल जागोन दाउथे बेफोर स्किमखौ मानो होनांगौ बेफोर मानो जानांगौ जोंलाय जोंनि मानसिफ्रा मानो एसेबो साननो रोङि जाथारगौबालाय आरो बे जायगायाव जोंनि गावनि गामि सिंनि हाखौ मालायनो बेंगलनि मानसिनो होनो हायो नामा आयेनाव बिदि दं नामा आरो बे जायगायाव जोंहा बिदि मावनायनि मोनसे केपासिटि गोनां मानसि जोंहा गैया नामा मेरला मानसि दंना जोंनो इन्डास्ट्रि खालामनो हायो जोंनि जायगायाव जों मोनसे माने स्मल स्केल इन्डास्ट्रिफोर माबाफोर लाबोनो हायो जों मालायनो मानो हानोफालाय दा बिराद गिदिर भुल बेखौ माने 2021आव इउपिपिएल सरकारा होबाय नै 2024निफ्राय बे जिनिसा स्टार्ट जाबाय आरो दा नैबे माबा दिनहाटानो जायनाखि माबा होदों बे राइस मिल होदों बे राइस मिल होनायखौ AIIDCआ एग्रिमेन्ट खालामदों बे हानि मालिकआ दा AIIDC जाबाय दानिया AIIDCआ माने एग्रिमेन्ट खालामबाय लिजआव बे दिनहाटानो दा 60 बोसोरनि थाखाय बे हाखौ हगारना होनाय जाबाय 60 बोसोर दा 60 बोसोर बे लानानै बे बोसोराव 4 लाख बे दिनहाटानि राइस मिलनिफ्राय सेक्सिया राइस मिलनिफ्राय बे लायो दा नायनोसै बिटिसिआ जे पात्ता गैया बिटिसिआ जेबो बेयाव माने रेभिनिउ मोना बेयाव जों फैसा गरसे मोना खिन्थु मालाया जोंनि हाखौ लानानै बे एथ' गामि सिंनि हा ट्राइबेल एरिया हा बेयाव राजबंसि दङ एसे राभाफोर दङ बिसोरनि हाखौ सेनानै होनानै दिनै मालायनो माने राइस मिल खालामनो होनाय बे एखेबारे अननायथार आरोखि आरो बे 6 सिडुल एरियायाव बेखौ मोना आरोखि आयेनाव बिदि गैया 6 सिडुल एरियानि हाखौ नोङो बाहेरानि मानसिनो होनो हाया नोङो एलट होनो हाया नोंनि ट्राइबेल मानसिफ्रा नों बे आउटसाइड बिटिसिनि मानसियानो मोना हाखौ बे जायगायाव आरो बे बाहेरा मानसिया बोरै मोनफैनांगौलाय बे इलिगेल खामानिखौ मानो मावो दा ओंखायनो जों खावलायो दानि बिटिसि सरकाराबो थाबैनो नैबे दानि हाखौ दाउ फार्माथ' गैलिया जानाय मोनलिया बे जोबसिगोन बेहा दा बे हाजार माने थाबायाबानो जाया आरो हयथ' जोंनि मानसिफोरनि खिबिखौ थाबाय हागौ लिडारफोरनि खिबिखौ थाबाय हागौ बे मालिकआ लाइसेन्सखौ रिनिउ खालामफिननो थाखाय होफिननो थाखाय रावबो जाहाथे हरा आरो हरोब्ला बिहर जागोन खिन्थु रायजो राजाफ्रा खिन्थु बेखौ माने माबागोन मानिनाय नङा आरो बेखौ गोख्रोङै बेखौ माबानाय जागोन रायजोफ्रा अबजेक्सनखौ होखानाय जाबाय जाहाथे बेखौ रिनिउ खालामनायनि माबाखौनो रावबो दायथ' लाया बे माने गिदिंगोन बे नागिरगोन बे
जाहाथे बेखौ होआ आरो जों दा बिटिसि अथ'रिटिखौ जों खावलायो बिथांमोनहा नैबे जायनाखि माबा राइस ग्रेन जायनाखि मिल खालामबाय सेथियानो बेखौ उथायनांगौ बेखौ होनो मोना बिदि बे इलिगेल बेयो आरो जोंहा मोनसे आरो दा सेंसन माबा खालामनानै लाबावबाय आरोबाव एग्रिमेन्ट बेयाव दाना माने मिट पेकेटिं जाबाय दाना बेदर बानायनानै बेदर साप्लाय खालामनाय ओमफ्राय बेदरा मा जागोनथाय हिसाबानो गैया मोसौ जानो हागौ बेयाव बोरमा जानो हागौ दाउ जानो हागौ बायदिसिना अनेक मैसो जानो हागौ बिराद दुरगन्ध जागोन बेयाव थानो हायि जागोन आरोखि बे जाखाथारा बेदि जायो नामा बे जोंनि गामि सिङाव बे ट्राइबेल एरिया सिङाव बे ट्राइबेलफ्रा बेखौ सयज खालामना थादों होननाय बायदि बेथ' खुनुदिन जायाना बेखौ जों मानिनो हाया बेखायनो बेखौ इमिडियेट बिटिसिआ माने केन्सेल खालामना होनांगौ बेखौ ओमफ्राय बे हाखौ गावनि कब्जायाव लाबोनांगौ गावनि कब्जायाव लाबोनानै बिटिसिआ गोदान मोनसे फ्रेश मोनसे बेयाव माने पलिसि लानांगौ बेयाव इन्डास्ट्रि खुलिनांगौ इन्डास्ट्रि जाहैबाय दानाय लुनायनि जि जोम माने माबानायनि उद्योग आरोखि इन्डास्ट्रि बेखौ खालामदों हेन्दलुम इन्डास्ट्रि बेखौ खालामदों जों बेखौ लुबैयो बे जायगायाव मोनसे नाम जाथों सेरफांगुरिया मोनसे गिदिर मोनसे हिस्ट्रिक मोनसे नाम जाथों बे जायगायाव जोंनि बर' आइजोफ्रा राभाफोर दङ राजबंसिफोर दङ बिसोर बे जायगायाव एंगेज जादों एंगेज जानाय गावबागाव माने माबानि दानाय लुनायखौ बेयाव स्टार्ट खालामदों जेरै सवालकुसियाव जेरै बिराद गिदिर मोनसे दानाय लुनाय इन्डास्ट्रि दं बे इन्डास्ट्रिया सेरफांगुरि जाथों गावबागाव हारिनि बेखौ बिटिसिआ खालामना हो मा बेसेबां थाखा खरस जागोनलाय जों ओरैनो माने थाखाफोरखौ गोबां गुबुन समाव गुबुन स्किम लायो बेयावबो जोङो 100 कौटिखौ जों मानो हाया जानो फालाय 30 कौटि 40 कौटि 50 कौटि 100 कौटिखौ जों हायो बे इन्डास्ट्रिखौ खालाम बे इन्डास्ट्रि खालामबा जोंनि माने मानसिफ्रा एंगेज जागोन जोंनि बेनिफिट जागोन दा दिनै गाननाय जोमनाय जोंनि बाहेरनिफ्राय लाना फैयो बेंगलनिफ्राय साप्लाय गासिबो कलेजफ्राव स्कुलफ्राव इउनिफर्म जाजोब्बाय जेरावबो सेस जोमग्रा माने दख'नाफोर बे दख'ना जोमग्रा इउनिफर्मा जोंनि बेनिफ्राय साप्लाय जागोन ना बेखौ खालामना होथों जोंनि बिटिसिआ जों बेखौ खावलायो आरो जोंनि इन्डास्ट्रिया जौगाथों आरो जोंनि माने कालसारा थांना थाथों जों बेखौ लुबैयो दा जाहाथे बेखौ खालामो आरो जों बेखौ खालामनायनि थाखाय जोंनि बे जायगानि रायजो राजा बयबो मदद होगोन आरो मावगोन बिनि बादै जुदि गाज्रि खामानि मावोब्ला जों बेखौ लायनाय नङा आरो बे माने ग्रेन मिल होदों बे ग्रेन मिला बन्द जानांगौ बेनि थाखाय जोंना आन्दलना जाबाय थागोन बे आन्दलना स्टार्ट जाबाय थागोन ओमफ्राय लोगोसे बे माने माबा मिट पेकेटिं बेखौ बन्द खालामनांगौ बिनि आन्दलनाबो जाबाय थागोन जोंनिया कन्टिनिउ जागोन दा बेखौ रायजो राजा दिनै जों एसे मिथिं जाबाय दा बे आं जोबनायावबो आरोबाव जों क'क्राझार बे जनता कलेजनि उन्दै उन्दै जेनबा फरायसाफोरखौ धन्यबाद बिथांमोनाबो आन्दलनाव बाहागो लाफानो थाखाय आरो बे ओनसोलनि गावबुराफोर धन्यबाद होबाय ओमफ्राय लोगोसे बे माने जायनाखि फरेस्ट प्रटेकसन माने जेरै भिलेज प्रटेकसन कमिटि बेखौ धन्यबाद होबाय बयखौ धन्यबाद होनानै जोङो आरो जोबजासे जोबनाय समाव बिडिअ बिथांमोनखौ धन्यबाद होनानै जोङो जोंनि बुंनायखौ एसेयाव फोजोबबाय गोजोन्थों थेंक इउ जोबनायाव मोनसे कुइसन माने गोबाव सम नोंथांमोना जेनाखि ब्रयलार इन्डास्ट्रिखौ नोंथांमोना माने गोबां नाजाथाबनायनि गेजेराव स्टुडेन्टफोरनि मददजों रायजो राजाफोरनि मददजों दिनै नोंथांमोननि जेनाखि साननाया साक्सेस जाबाय दा बिनि गेजेरजों नोंथांमोना रायजो राजाफोरनि गेजेराव मा मेसेज हरनो लुबैयो जोंनि मेसेजआ बेनो जोङो रायजो राजानि सुखु दुखुजों अरायबो जों गोरोबनानै थानांगौ रायजो राजानि सुखु दुखुआनो जोंनि सुखु दुखु आरो जों रायजो राजानि सुखु दुखुखौ जों बुजि रोङाब्ला रायजो राजा आलाय आथानि जानानै थागोन बेखायनो रायजो राजाखौ जों बोखांनोब्ला जों रायजो राजानि सब समाय सुखु दुखुजों जों माने सिथाबनानै थानांगोन बिसोरनि माबा गेजेराव जों हाबनांगोन बिसोरखौ जों बोखांनांगोन बिसोर जौगाथों बिसोर जौगाब्लासो जोंबो जौगागोन आरो बिसोर जौगाबा जोंबो जौगानाय नङा आरो बेनो बाथ्राया मोनसे जे जों जेब्ला मोजां खामानि मावो रायजो राजानि मोजां मावनो हायो रायजो राजानि थाखाय जों जेब्ला फिसाब्लाबो खामानि मावनो हायो अब्ला गोसोआव बिराद मोजां मोनो गोसोआव खुसि मोनो रंजानाय मोनो आरो बेजोंनो जोंखौ माने बांसिन खामानि मावनो थुलुंगा होयो जों थुलुंगा मोनो दा दिनै बे माने ब्रयलार फार्म बे फार्मखौ जों माने बिनि लाइसेन्सखौ केन्सेल खालामनो हानानै जों बे जायगानि रायजो राजा बयबो खुसि आरो फरायसाफोर जों बयबो खुसि आरो बे खुसियानो जोंनि मोनसे थुलुंगा जों जे मोनसे मावनो हाबाय रायजो राजानि थाखाय बे मोनसे बिराद गिदिर थुलुंगा जोंनियाव माने गोसोआव माने मनबल फैयो आरो मनबलखौ लानानै जोङो रायजो राजानो होनांगौ आरो रायजो राजानि खामानिखौ जों मावलांनांगौ आरो बेबायदिनो आदर्श जानांगौ जोंनि बे आदर्शखौ जों रायजो राजा होनांगौ जाहाथे बयबो माने सुखु दुखु समाव रायजो राजाजों हेल्प होलायनि दुखु सुखुनि निदाननि खैफोदनि जों अरायबो जाहाथे रायजोजों सिथाबनानै थायो आं रायजो राजाखौ खावलायो आरो बे मेसेजखौनो रायजो राजानो हरो थेंक इउ सार मोनसे दंबावो साफ्रोमनिसिमबो खुलुमनाय जासिदों दिनैनि जे जोङो बेयाव
मेन उद्देश्य लानानै मोनसे प्रेस मिट खालामदों आरो लोगोसे जोङो जख'न्थाय सावरायनायनि गेजेरजों जोंनि जे नैबे खुंगुरि रेभिनिउ आरो खलबारि रेभिनिउनि सिङाव थानाय जे बयलार फार्म बे बयलार फार्म खुंफुंनायनि बेलायाव जोंनि जे बे एरियानि खाथि खालानि दरफ्रोमबो गामिनि रायजो राजा आरो साखाथियावनो जे नांजाबनाय जनता कलेज लोगोसे आरो दक्षिण खलबारि एलपि स्कुल एटाच हिसाबै बयलार फार्मजों नांजाबनानै थानाय लोगोसे आरो साखाथियाव खुंगुरि एमइ स्कुल दा मोनफ्रोमबो स्कुल फरायसालि आरो कलेज फरायसालि आरो साफ्रोमबो दरफ्रोमबो रायजो राजा जोंनि एरियानि मानसिफ्रा ओरैबायदि जोङो माने दुखुथिया माने दुखु सहायनानै सोलिनांगौ अबस्थायाव जोङो दिनै लामा गोथेदोंमोन नाथाय दिनै जोङो आरो मोनसे कमिटिखौ गठन खालामखांनायनि उनाव जों कमिटिजों नाजानायनि गेजेराव अराय साक्सेस जागोनखौ जोङो मिजिंथिदोंमोन नाथाय जोंनि जे कमिटि आफादजों जोङो मोनसे जोंनिनो खर'सायाव थानाय बड'लेण्ड जन सुरक्षा मन्चनि जे सार दैदेनगिरिमोन दङ बिथांमोननि जे हेफाजाब लायाब्ला जोङो नैबे जिनिसखौ जोङो साक्सेस खालामनो हानाय नङा होननानै जोङो सिमां नुदोंमोन नाथाय दिनै जोङो साक्सेसफुल सिमाङा जोंनाव मोगथां महराव जोङो जाफुंसारनायखौ नुनो मोन्दों बिनि थाखाय जोङो सिगांग्रो जोंनिनो मानाव गेदेर जन सुरक्षा मन्चनि मानाव गोनां बा मानाव गेदेर आफादगिरि सार बिथांनिसिम जोंनि सिगांग्रो साबायखर जासिदों आरो बिथांखौ जोङो खुलुमनाय बावदों बिथांनि मददजों जोंनि जे एरियानि दुखुथिया सुबुङा दिनै आरायग' लामायाव फैबाय जोङो बेखौ नुनाय जोङो ओरैबायदि गोजोनदों आरो बयबो जोङो दुखुनिफ्राय मोखां सोमनायनिफ्राय दिनै जोङो साफ्रोमबो रायजो राजानि मोखांखौ नुदों माने एसे स्रा स्रा मोजां गेवस्रानायखौ जोङो नुनो मोन्दों बेखौ नुनानै दिनै जोङो सारमोनखौ साबायखर बावदों आरो बेबायदिनो जोङो लुबैदों कमिटि जानानै आङो दिनै कमिटिनि चेयारमेन हिसाबै बेखौनो लुबैदों जोंनि बर'नि गेजेराव बा लिडारफोरनि गेजेराव जाहाथे नैबे सार बायदि दुखुथिया माखासे बर'नि गेजेरावनो थानाय खना खनला माखासे जाथायफोरखौ नोजोर होनानै बेफोरबायदिनो दुखुनिफ्राय जाहाथे सुखखौ लाबोनो हानाय जाहाथे गुबुन लिडारफ्राबो बेफोरबायदि खामानिखौ मावनो थाखाय आवगायबोयो बेनो जोंनि लुबैनाय आरो बेबायदि मावबाय थायोब्लासो जोंनि हारिया खौसेयाव फैगोन लोगोसे आरो जोंनि जे सिमां बियो मोगथां महराव जाफुंसारगोन होननानै आं आसा थियो जेखिनि जामाने दिनै सारनि नाजानाय सारनि फोरोंनाय आरो जोंनि जे हाबा मावनाया दिनै माखासे स्टेपाव आवगायबोबाय दा बेजों लोगोसे सारा दहाय फोरमायखाबाय दिनै जोङो बिथांमोननि जे कम्पानिनि ट्रेड लाइसेन्स बिथाङा ट्रेड लाइसेन्सखौ बिडिअ सारा दिनै केन्सेल खालामबाय होननानै जोंनो फोरमायहरबाय बेखौ लानायजों लोगोसे जोङो गोजोननायजों दिनै खेबसेबाव आरो साफ्रोमबो रायजो राजानो जोंनि अननाय सिबिनाय जासिनानै दिनै जोङो एसेखिनिखौ फोरमायबाय आरो इयुनाव जाहाथे सारा जोंजों लोगोसे बा आफादा बिथांनि आफादा जोंखौ सहाय खालामलांबाय थागोन बेखौ आसा थिनायजों लोगोसे दिनै बिथांनिसिम अननाय सिबिनाय आरो जासिनायजों साफ्रोमनोबो खुलुमनाय बावनानै आं एसेखिनिखौ एसेबां फोजोबनाय जाबाय गोजोन्थों